पान कार्ड आरो आधार कार्ड गोनां गासै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा पान कार्ड आरो आधार कार्डखौ जयै लिंक खालामाखै नामा? जुदि नोंथाङा दासिमबो लिंक खालामाखै अब्ला नोंथाङा थाबैनो लिंक खालामना ला। नोंथांनि आखायाव खालि सानसेल' सान दंसै। बे लिंक खालामनायनि जोबथि समखौ 31 मार्चसिम होनाय जादों। 31 मार्चनि गेजेरावनो नोंथाङा पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंकखौ खालामना ला। जायफोरा जोबथा समनि गेजेरावनो लिंक खालामना लाया अब्ला नोंथाङा 1000 रां जरिमाना होनो नांगोन। लोगोसे बेंकिं आरो टेक्स बुथुमनायावबो जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन। नोंथाङा www.incometax.gov.in आव थांनानै पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंकखौ खालामनो हागोन। पान कार्ड आरो आधार कार्ड लिंक खालामनायनि समखौ सिगां समनिफ्रायनो गोबां खेब बारायबोबाय थानाय जाबाय। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।